खुलुमबाय बे समाव आं नोंथांनि थाखाय गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं, थांनाय रबिबारखालि आसामनि तिनिसुकिया जिल्लायाव खैला दानग्रा 3 खामानि मावग्राफ्रा खैला खनियावनो जिउ गोमादों होनना इन्डिया टाइम्स रादाबाव फोसावदों। गोमोथाव बाथ्रा आरो रहस्य गोनां बाथ्रादि 3 थैनाय सुबुंफोरखौ पुलिस इनकुवेरि खालामनो हायि बायदि रबिबार मोनायावनो फबनानै दोनखोमादोंमोन होनना सन्देह खालामनाय जादों होनना रादाबाव फोरमायदों। थार जाथायखौ पुलिसआ दा संदानगासिनो दं होनना रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं, भारतआ बावैसो रासियानिफ्राय गोथां थाव एबा क्रुड अइलखौ गोबां बेसेननि डिस्काउन्टआव एबा खमाव बायनानै मोनबोलायनाय एबारनि बायगासेयाव नोगोद 35,000 कौटिफ्राम मुलाम्फा मोननो हागोन होनना साननाय जादों एबा आसा खालामदों। मख'नो गोनांदि रासिया आरो इउक्रेनजों दावहा जाजेननाय समनिफ्रायनो रासिया भारतनो गोथां थावखौ आरो गोनांथार माखासे गोथां बेसादफोरखौ भारतनो जोबोद बाङाय बेसेनावनो फानहरबाय थादों होनना टाइम्स अफ इन्डिया रादाबाव फोसावदों। थामथियाव दं, मैया समबारखालि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि मावफुं आफादजों सावरायलायदों होनना खौरां मोन्दों। बे सावरायलायनायाव बिटिआर सरकारनिफ्राय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमखौ आरो बर' लाइमोन लिरगिरिफोरखौ मदद होगोन होनना बाथ्रा होदों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दं, गोजोनथाव खौरां, बर'नि गिबि सानसेयारि खौरां बिलाइ सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि 19थि जोनोम सान आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि 4थि जोनोम सानखौ इंखं पाब्लिकेशननि अडिट'रियामाव मैया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुङो। मख'जाथावदि इंखं पाब्लिकेशननि बानजायनायाव इंखं वेलफेयार ससाइटिआ बोसोरफ्रोमबो बोसोरनि रोंगौथि गोनां सुबुं मेन अफ द इयार 2022 बान्थाखौ देग्लाय सोनाब बंगनि आलिपुरदुवार सोनाब सातालीनि थागिबि नवीन चन्द्र मण्डलनो होनो गथायबाय। बे बान्थायाव नोगोद 25,000 रांनि चेक मोनसे, मेमेन गांसे मान बिलाइखौ इंखं वेलफेयार ससाइटिनि मासिगिरि राजेन बसुमतारी, समाज सिबियारि फादार खलन्दाय स्वामी आरो दुलाराय बर' समाजनि आफादगिरि राजेन्द्रनाथ बर'नि आखाइजों गथायनाय जादों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। बाथियाव दं, दाखालि बावैसो थांनाय रबिबारखालि आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव करिमगन्ज पुलिस थानानि सिङाव थानाय फाथ्राखान्दियाव 1 केजि हेर'इन, 65 पेकेटनि साफोन आरो बेजों लोगोसे 20,000 याबा टेब्लेटफोर हमनो मोन्दों आरो सासे सुबुंखौ हमनाय जाबाय होनना आसामनि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। दथियाव दं, जार्मानिया नैथि मुलुग दावहायाव खहा खालामजानाय राइननि दालांखौ लुफिनसिगोन होनना दा गार्डियान मुंनि रादाबाव फोसावदों। टप फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिमोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।